Hi guys, खुलुमबाय कामेस्वर बर' चेलेन्जाना फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दिनै लखरायाव दुर्गा फुजा नायनो थांनो ओंखारदों रायजोफोर। एसे देखायगोन जेसां हायो नायबाय था दुर्गा फुजानि नामाव। नै फेमिलि ओंखारदों ओमफ्राय जोंनि रानियाबो दृष्टिबर हाय होन हाय होन दायो जों थांनो ओंखारगासिनो दं। गतिके थांनाय बोसोराव जों रङाफोराव नायबाय देग्लाय लखरायाव नायनो नागिरदों। जों फैनाय बोसोराव बहा नायनाय जायो मिन्थिया आरो रायजोफोर नायबाय था। हाय होन रायजोफोर नायबाय थादे। जों दुर्गा देखायगोन दुर्गा देबि देखायगोन। ससमाखौ मानि खेना लादों नोंङो गामि गुदुंनि लामायाव जमा जमा थायो डाइरेक्ट हाबलांगोन नुदोंना नंगौ देखा रायलायबाय था सोंलाय नोंसोरो दुर्गा फुजा नायदोंना नायाखै होनलाय दासिम जों थांगासिनो दं मा दं फुजा दं जोंनि आबै आबौनि दंना बिदिनो बानायदों बिसोरबो दं मेम'रियेल होनो बेखौ मेम'रियेल दै मायाबो बारा मोजां बैखिनियाव मोजां गासैबो दक्षिण नङागरा सेन्टारसो फैबाय जों सेन्टार बारबाय जों दैनि लामाया मा कन्डिसन जाना दं लामाफोरा बायलांजोबलै लामाफोरा जेथुनो रायलायबाय थालाय नों मानो बाबाय ओइ मानो रायलायनांगौ न बुंलाय हाय रायजोफोर नोंसोरो बहा बहा दुर्गा फुजा नायदों प्लिज कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट खालाम सोर सोर बहा दुर्गा फुजा नायदों जोंथ'
गोजानाव थांनो हाया जों खाथियावनो लख्रायावनो नायनो फैदों थांनाय बोसोराव जों रङापारायाव नायबाय न' हा देग्लाय लख्रायाव ओमफ्राय फैनाय बोसोराव बहा नायगोन खालमासि बहा नायगोन रङापारायाव ना दोननोसै ना बन्द' खालामनोसै दे बै दुर्गा फुजायाव बानायगोन न' लख्रायाव न' डाइरेक्ट ना र' बैखिनि खेवगोन र' नुबाय जोंनि सनाया एसां सेफटि दं मबाइलनि थाखाय एसां टेनसन मबाइलखौ खेवनो होदों खेवगोन र' बैखिनि खेवगोन र' হয় এইটো ৱাটাৰ সাপ্লাই নিট ৱাটাৰ সাপ্লাই গতিকে বৰ্ণৰ প্ৰচাৰৰ তাৰপিছতে সম্পূৰ্ণ আপোনাৰ জনসচেতনতা পূৰ্ণ হ'ব বুলি ভাবোঁ গতিকে আপুনি অলপ সময়তে গৰুটো আপুনি চাকি বন্তি জ্বলাব ধন্যবাদ বলো দুর্গা মাতা কি बेखौनो पसन्द जादों 180 र' लायबोला आरो बेलेग नागिरबाय थाया so guys जों दा ओंखारबाय लख्रानिफ्राय थांबाय जाबाय जोंना मार्केट रायजोफोर सोरबा फैयाखैबा फैदो नायदो बोसोरनि दुर्गा फुजा बोरमा नांबाय दि बोरमा बाइकआव नांबाय जोंनि लामाया बिदिसो गामिनि लामा मोजां नङा गामियारि लामा नालाय मन्दिरखौ देखाय जेबो दे थिखां हाय जोंनि गामिखौ देखाय रायजोफोर जोंनि गामियाहाय बिदिसो लामा जिं जिं माइ गोजा सब माइ गायनाय मोजां हमदो इथिं बैथिं देखाय ह दानसोरां दादामोननि बिथिं lahan न'खौ देखाय ओमफ्रायहाय थिं बिनेश्वरी
हाइलि जाबाय एबार जोंनि न'थिं बेहाय एसे थिखां ओइलाय जोंनि माइआ मोजां जादों न' खाथिनि माइआ ओइलाय जों फैबाय ओइ दाउ बिमाया बे न'खौ दे So guys दुर्गा फुजा नायनानै फैबाय जों दा ब्लगखौ फोजोबनो नागिरबाय जायफ्रा मोजां मोनबाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोर गोदान फैदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लादो गतिके दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय सो बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग रायजोफोर